फुटबल गेलेनायनि देरसिन बादायलायनाय FIFA वर्ल्ड कापनि जोबथा गेलेनाय एबा फाइनाल मेचखौ मोननै हान्जानि गेजेराव गेलेनो साखाफारासै। मुलुगनि गासै मोन 30 हादरनि फुटबल हान्जाफोरनि बाहागो लानायजों फैयै फैयै गाबोननि समाव कातारा फाइनाल मेचखौ खुंनो आबुङै साखाफारा जाबाय। बे खेबनि वर्ल्ड कापआव गोख्रोंसिन गेलेबोनो हानाय आर्जेन्टिना आरो फ्रान्स हान्जाया गाबोन फाइनाल मेचखौ मोगा-मोगि गेलेगोन। गाबोन 18 दिसेम्बर खालि मोनानि 8:30 रिंगायाव वर्ल्ड कापनि फाइनाल मेचखौ आर्जेन्टिना आरो फ्रान्सनि गेजेराव गेलेगोन। बे गोनां मेचखौ लानानै मोन्नैबो हान्जानि गेलेगिरिफोरा आबुङै साखाफारा जानायजों लोगोसे मुलुगनि नायग्रा अनसायगिरिफोरा गोसो होनानै नायनो थाखाय साखाफारा जादों। जर'खायै बे खेबनि वर्ल्ड कापनि फाइनाल मेच गेलेगोना जोबोद मुहिथावना जागोन मानोना 7थि खेब बेलन डि अर बान्थाखौ देरहानाय लियनेल मेसिया गाबोन फाइनाल मेचनि उनावनो आर्जेन्टिना हान्जाजों गावनि गेलेनाय केरियारखौ फोजोबनो हासिगौ। फारसेथिं नायग्रा अनसायगिरिफोराबो लियनेल मेसिखौ गावनि जोबथा वर्ल्ड कापनि गेलेनायाव सोमोनांथावै गेलेना दिन्थिनो हागौ होननानै मिजिंथिदों। बुंनो थाङोब्ला गाबोन हरनि समाव गेलेगोन फाइनाल मेचखौ आर्जेन्टिना आरो फ्रान्स हान्जानि गेजेराव गोख्रों जुजिलायनानै गेलेनायखौ नुनो मोनगोन। नाथाय सोर देरहागोन आरो बे खेबनि वर्ल्ड कापनि सनानि ट्रफिया सोरनि खाफालाव दं बेनि सायाव गाबोननि गेलेगोन गोनांथार समासो फोरमायगोन। नोंथाङा सानाय-सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय-सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय-सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।